दाउ बिगुर ओमफ्राय खान्थालजों जानोसै दाउ बिगुरखौ। खान्थाल खुलुमबाय बयनिसिमबो। ओमफ्राय नै दिनैहाय आङो जानोसैलाय खान्थालजों दाउ बिगुरजों दाउ बेदरजों ओमफ्रायो मैखुन एवनाय मैथा होदों ओमफ्राय बेबो ओंख्रि ओमफ्रायो सामब्राम बानलु खाजि बानायनानै लाग्रोनोसै। नायलांबाय थादो दे बेबायदिब्ला। सामब्रामखौ हानानै लाग्रोनोसै आङो। सामब्रामाबो जोंना न'निसो सामब्राम गोजाबाबो गुफुराबो न'नि आरोना गलांबायसो। बानलुखौ सिफ्लेनोसै हाखांबाय। जा गोथाव मोनबाय। गोजाथार ओंख्रिया जा गोथाव जाथारो। बेयो मैखुन